हेलो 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 लोगोफोर सानजौफुनि गाहाम हामलायनाय अननाय आरो सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर जोंनि बे बड'लेण्ड हेमब्रम पेजआ सिगाङावनो हेक जाखादोंमोन 5000 फेमिलि जेब्ला जादोंमोन अब्लानो माने हेकार्सफोरा हाबदोंमोन आरोना। थ' आङो बेखौ मिथिनानैबो आङो फेसबुकावलाय आंलाय मेसेज हरदोंमोन कि आंनाव बिदि हाबदों माने हेकार्सफोरा हाबना दं बिसोरो जिकुनु समावनो बे चेनेलखौ डिलिट खालायनो हागोन। अब्लाबो आङो माने 5K फेमिलि जादोंमोन नालाय बेनिखायनो आङो डिलिट खालायाखै आरो माने दस्रा बानायाखै आङो बा फेमिलि नोंथांमोननोबो खोन्थायाखैमोन आङो। ओमफ्राय दहायसो मोनसे आंनि बै माने गुलाबसान हेमब्रम चेनेलाव नायनायाव माने कमेन्ट्स मोनदों आरोखि ना कि चेनेलखौलाय मानो नामखौ सोलायखो होननानै। ओमफ्राय आङो चेनेलखौ चेक खालायबा मा जादों चेनेलानो गैला। ओमफ्राय सार्च खालायबाय सार्चआवबो मोनला। थ' बिदि जाबाय आरोखि ना। थ' डिलिट जाबाय चेनेला। ओमफ्राय आङो मोनसे मोननै गोरोन्थि मावदोंमोन माने लिंकखौ बिसोरो हरदोंमोन नालाय फेसबुकावनो हगारो बिसोरो। ओमफ्राय बेयावनो आङो सिगां क्लिक खालायदोंमोन नालाय थ' बेयावनो माने चेनेला बिदि डिलिट जाबाय आरो। थ' दायो माथो बुंबावनो आङो माथो बुंगोन दुखु जादोंना जायाखै बेखौथ' बुंनो हाला। दुखुलाय मोनाखै आङो बारा माने एसे माबा मोनदों आरो ना कि एफा 57,000 माने फेमिलि जाखादोंमोन जोंना। ओमफ्राय दा बेखौबो आंहाबो टेनसन गैया अबसे बेबो जाखागोन। ओमफ्राय नै इउटुबावथ' दंखायो इन्स्टायावबो दंखायो सिन्था गैया। मानोना दायो नोंथांमोना एफा अननाय होबाय नालाय दायो आरो गोदान चेनेल बानायबाबो नोंथांमोना अननायखौ होखागोन। बेनिखायनो आंहा बेयाव जेबो टेनसन गैया। ओमफ्राय नोंथां बयखौबो साबायखरबाबो आंखौ एसेबां अननाय होनायनि थाखाय कि आंखौ दाबो माने बे कनफिडेन्सा दं आरो ना कि नोंथांमोना बे फेसबुक पेजखौ आरो बिदिनो नोंथांमोना बिदिनो ग्र' खालायहोगोन। थ' आङो सानसे बिदिनो भिडिअ लाबोनोसै बोरै फेसबुकाव हेकार्सफोरनिफ्राय बासिनो हागोन आङो मोनसे भिडिअ लाबोगोन। आरो नोंथांमोनखौ आरोबाव गुरैयै खावलायो कि बड'लेण्ड हेमब्रम पेज सार्च खालायनानै नोंथांमोना फेसबुकावबो जइन जाहैदो जेरै सिगां जइन जादोंमोन। थ' बेनोसै गोजोन्थों।